मिथिंगापुरी पिकनिक स्पटआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि सिङाव दङ। बे पिकनिक स्पटआ 31 नं राजा लामा कुसुगावनिफ्राय 6-7 किल'मिटार सोनाब-सा फारसे थेखा बाजारनि बेन्दोङाव दं। बे मिथिंगापुरी पिकनिक स्पटखौ 2018 मायथाइनि जोबथि दान दिसेम्बर दानाव बेखेवनाय जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो गामि खाथिनि ओनसोलनि मानसिफोरा बेरायनो एबा पिकनिक जानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना जुदि पिकनिक जानो फैयोबा दैनि एसेबां मानि सिन्था खालामनांगौ गैया। दैया माने दैखर दोआखैबाबो ओरैबायदि दैमु निजोरा बोहैयो, बिराद मोजां आरोखि, स्राय स्राय स्राय। नायदो न'खौ माबायदि गनजोंनो बानायदों। खेराइ होग्रा खेराइसालियाव गाखोलांग्रा लामा। बेनो नै खेराइ होग्रा जायगाया। एक्सुवेलि नोंथांमोना साननो हागौ बे मिथिंगापुरी पिकनिक स्पट देखायनायाव मानो खेराइसालिखौ दिन्थिदों होननानै, नाथाय बे नङा। बे खेराइसालिया मिथिंगापुरी पिकनिक स्पटजों नांजाबनाय। बेयो बोलि होग्रा बाथौ धोरोमारिफोरनि खेराइसालि। बे खेराइखौ खमैबो 7-8 गामिया ज' लोगो नांनानै माग दाननि 1 थारिखआव खुङो। 1 थारिखनिफ्राय जागायनानै 2 थारिखआव जोबो आरो 2 थारिखआवनो गेवलां मेलबो लाफानाय जायो। बे गेवलां मेलाव मिरु बाथौ आफादनि माखासे आलासि लेंहरनानै बे खेराइनि सोमोन्दै मोजां बिबुंथि होनाय जायो। भिउखौ नाहरदो खेराइसालिनिफ्राय गोजौनिफ्राय माबायदि नुयो, मोजां नुयो।